लोगोफोर आङो दा आइजों लोगो हमनो थांनो नागिरदों नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय बेदरा गोथाव जायाखै बेदरा आरो सेवबायमोन माखौ बेदरा ख्रेब-ख्रेबबो आरो बेदरा सेवनायबो आरो रुद्रायदों दाथ' आरो सेवसिनबावबायसो जादोंमोन दिन मोननायाव दा जोङो आर्या वेलनेस हस्पिटालाव हाबफैबाय बेहाय जोङो आइखौ माखासे चेकआप खालामनो थाखाय फैनाय जादों आइया लोमजानानै दङ दा बेनि थाखायनो जोङो बे हस्पिटालाव फैनांगौ जादों गुवाहाटी आर्या वेलनेस हस्पिटाल जों आइनो इक्सा नाहर मास्कखौ बोखार मोजाङै नाहरब्रा मास्कखौ बोखार बेनो जों आइया Watapps here atau lu banyak? Satu dong malam leher apa le? Umnya serni. Ini sebenarnya beda. Pandem. Pandem. Bisa geder. Bisa tak sekali sebenarnya. Mandeng. खोनायाखै जों दा चेकआप खालामजाखांबाय चेकआप खालामजाखांनानै जोङो दा हटेलाव ओंखाम जाहैनोसै अब्लाथ' दो हटेलाव थांनोसै आरो गोबां लोगोफोरानो सानदों जानो हागौ आंनि आइया मा जाखो होननानै जोंहा आइया बेमार जादों नोंथांमोननो आङो उनावहाय फोरमायगोन जोङो आइजों आंजों ओंखाम जानो फैबाय आइया ना जादों ओमफ्राय आङो हांसो जादों नाथाय जों जानायखिनिखौ भिडिअ खालामासै मानोना गोबां मानसि दंमोन आरो बेबायदि मानसि गोनाङाव आङो भिडिअ खालामनो लाजिनाय मोनो दा बेनिखायनो आङो ससेखौ भिडिअ खालामासै आरो बेबायदिनो नोंथांमोना आंनि आइखौ नायनो लुगैयोब्ला आरोबाव गोदान भिडिअ खालामगोन बाय बाय